Hajeoनि ओंख्रि ओंखाम संनाय ओंख्रि ओंखाम फुनायखौ नायनि मायो आलु मायो सामब्राम बानलु आखाइजों फुनो नै आलासिनो बया आं जायो मैनि फुराना थोरसियाव ओरैनो बिबार लाबो मैनि माबा लेप्पिस ग्रेभि मासि गोजा गावनि लेप्पिसा गैया लेप्पिस जाया दा जादो नों माखौ इदिबाय थादों लेप्पिस थालायना आलु संबावोसो लेप्पिसा नायनि वाह